रायजोफोर बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै फिन खेबसे खुलुमनाय जासिहरबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैहाय माने नैबे जोंनि फंबाया सिकिउरिटि खामानि मावो मोनसे बिल्डिं कन्स्ट्राक्शननि आन्डारावहाय। दा बिथाङा बावैसो साननै सानथामनिफ्राय गोबां माने लोमजानानै दङमोन। दा बिथाङा लेंहरबाय थादों जों नुजाफैस्लाबनो हायाखैमोन मेजेस्टिक खाथियाव नोंथांमोन। दा आङो नायफैबाय, दा ट्रिटमेन्ट लानानै एसे मोजाङाव फैबाय फंबाया। बिनिफ्राय माबाफोर उसुबिदा जायोब्ला जोङो बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय राजि, जेरेखम दिनै बिथांखौ जोङो लोगो हमफैदों आरो बिथाङा बे खामानिखौ बारा मावनो गोसो गैयै बायदि जाबाय। बेनिखायनो आङो मोनसे जायगायावहाय बिथांनि थाखाय खामानि रायलायनाय जाबाय। दा बिथाङा फंबाया गावनि एड्रेसखौ बा गावनि जानाय जाथायफोरखौ गावनि मुंखौ खोन्थाना लाहरसिगोन। दे फंबाय, नोंना मा नाम? खुलुमबाय, आंनि मुङा इबु बसुमतारी। आङो खामालपारानि डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां। बेयावनो बिराद गोबाव थाबाय आरोना। ओमफ्राय फैनाया आं बैसागुआव फैदोंमोन। इयाव बैसागुनिफ्राय आङो डिउटि मावगासिनो दंमोन। डिउटि मावनानै नैबे जायगायाव फैनाय लोगो लोगो आंना बेरामा बांद्राय बेयावनो बेराम गोलैदों आरो। जेरावबो गोलैयाखै आरो बेरामा, नैबे जायगायावनो बेराम गोलैबाय आङो। आरो सानथामानो जादों आरो। सानथाम आं सिखारनो हायै माबानो हायै जादोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आङो सासे लोगोखौ लिंहरबाय, आङो बेयाव फैयासै। गावनो आङो लासै थांनानै आङो माबाबाय आरो डाक्टरनाव। दा ट्रिटमेन्ट लाबाय नङा होमबा? बिनिफ्राय डक्टरा मा बुंदों ओरैनो? डक्टरा होनदों बेमार दङ होननानै होनदों आरो। मेलेरियाबो दङ, बेनिखायनो बिदि जादों होनदों। ओमफ्राय आरो खर' गिदिंनाय मानाय होननायाव गाव होनदों नोंसिना बेयाव जानाय लोंनाया बारा थिग गैया बिदि होनदोंमोन आरो। अके। आं बेखौबो दाख्लै आं बुंनो ओंखारदोंमोन आरो मैया बेलासियाव फैनानै। ओमफ्राय गैया, प्रब्लेम थिखाखै बेबो। ओमफ्राय दा नोङो जोंखौ लोगो मोननानै मा सानदों? मोजाङानो सानदों, नायफैदों। जोङो फैनायाव एसे लेट जाबाय फंबाय, दुखु मोननो नाङा। माने गोबां खामानिनि जाहोनावहाय जोङो नुजाफैस्लाबनो हायाखै थाबनो। बिनिफ्राय बिथांनि न'खरनिफ्राय बिथांनि हिन्जावानो आंखौ कन्टेक्ट खालामदों आरो फंबायाबो गाव अडिअ हरबाय थादों आंनो, माब्रै दं माब्रै गैया जों कन्टेक्ट लालायबाय थादों आरोखि। दे, माबाफोर बुंबावनांगौ दं नामा? थानाया हारसिं थायो आं दा हारसिङैना? बिसोरनि रुमाबो एसे लेथ्रायानो नोंथांमोन। दा नों बे गोदान खामानियाव आं जे नोंखौ बुंदों नङा होमबा, मावहैनो गोसो दंबा मावहैनो हागोन होननानै। आं बेयावनो मावहैगोन ना? आङो रायलायनि। माने बिथाङा सिकिउरिटियावनो मावखायोथ'। बिनिफ्राय आंनि कम्पानियावहाय, आं मावनाय जे कम्पानियावहाय बाहाय माने मोनसे एजेन्सि दङ। बे एजेन्सिया एसे मोजां हिसाबै आं बाहाय रायलायनो सानदों, बा आं एसे रायलायहरबायबो। दा बेहाय आङो रायलायनानै नैबे फंबायनि सेलारि जायोबा, जुदि गावसोर मिलायलायोबा, बेनिफ्राय आङो बे फंबायखौ लांनाय जागोन आरोखि। आंनि खाथियावनो लांनाय जागोन ओरैहाय। दा थांगोन ना? औ, थांगोन। दे, आङो जिखुनु जाया नाजानि नोंनि मोजांनि थाखाय। आरो एनि प्रब्लेम आंखौ कन्टेक्ट खालाम। आरो नोंनि हिन्जावाबो कन्टेक्ट खालामगासिनोखा। दा जोङो BBW आफादनिफ्राय बोहैथि बसुमतारी फैदों, ओमफ्राय आं अमृत बसुमतारी GS। दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन। हानायमानि भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदिनो जोंनि बर' सुबुंफोरा खना खनलायाव थानानै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनायफोरखौ जों जाहाथे एसेब्लाबो हेफाजाब होनो हायो। बा नोंथांमोनहाबो जेसेबांखिनि रायजो राजाफोर, नोंथांमोनहाबो हानायमानि हेफाजाब होनो नाजा। दा आं बेखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ रायजोफोर।